हेलौ लोगोफोर जों दिनै हाजोथिं थाबायनो थांनो नागिरदों माने थांबायानो थादों थ' भिडिअखौ नायना माबोरै नाङो नोंथांमोना रायलायबाय थादो। जोंहा लालपानिनिफ्राय सानै लोगो थांदोंमोन बिसोरबो ओंखाराखै। नै जों दायो लोगो दाहानाव दङ, लोगोआ ओंखारखायाखै, जों दसे जिरायबाय थादों। रिदुलिरुसना जों लोगो दाहानाव ओंखारबोबाय। मोनबाय होमब्लाबो बिसोरो बै सिगांथिं थांबावगोन फट'शुट खालामनो, थांसैथ' सिगांथिं। लोगोफोरा फट'शुट खालामगासिनो, आंहा दा खालामगोन। जोंहा फैफिननायाव सालायग्राया बेलेग जाबाय, सासेया सालायनाय आखाइ रेवबायनो, आंहाथ' गाखोनायल', आंथ' सालायखाया। आरो बै सिगाङावबो फट' साफायबावगोन बिसोरो, थ' थांसै सिगाङाव। बेयाव नेलायबाय, बेयाव फट' थाबायलायनोसै। नै जोंहा थाखाबाय पस्ट र'। जों दा न'आव थांबाय थादों, हटेलाव हाबनानै सोरबाफोर जाहैनोसै, ओंखामखौ सोबाय। जों मम' चावमिन जानो हाबबाय हटेलाव, जानोसै। जाखां माखां ओंखारबोबाय जों, दा जोंनि गामि मोनबाय। स' दिनैनि भिडिअखौ बेसेबाङावनो दोनथ'नोसै, बाय।